रायजो राजाफोरा दिपेन बर'खौ मिथिगौ बिथाङा जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव अम्बाला आबसुआ नङा गथै खिन्थु दिपेन बर'खौ इउपिपिएल नि होननानै बुंजायोमोन कारन इउपिपिएल नि जानानै बिथाङा दिपेन बर'आ आबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावबो खामानि मावदों आरो बिथां खामानि मावनाय सत्तेयाव इउपिपिएल आ देरहासार जानो हायाखै बे हिसाबै बिथाङा खुनु जोंनि थाखाय फेक्टर नङा थांनाय बोथोराव बिथांमोना बिजेपिजों एलायन्सआव थानानैनो खामानि मावदोंमोन एनडिएआव थानानै खिन्थु जिबायदि बिथांमोना एनडिएआव थानानै खामानिखौ आदाय खालामनांगौमोन डेभेलप खालामनांगौमोन बेबायदि हायाखै बरन्स मोनखानाय जिथु शक्ति पावार बेखौ खोमाना लादोंमोन दा बिपिएफ फैनायखायसो जोङो बिटिसि सुक्ति मथे जों जिखिनि पावार आरो क्षमता जों मोनदोंमोन बेखौ जों लाबोफिननो हादों एज इट इज खालामफिननो हादों नै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथियो इउपिपिएलआथ' हायाखैना जिखिनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ बिथांमोना मावफुंनांगौमोन हायाखै बिथांमोना नाथाय जों पावाराव हायनाय लोगो लोगो बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव किसुमान खामानिखौ जोङो लासै लासै मावगासिनो दङ दा फाइनान्सियेल ग्रान्टफोरखौ लाबोगासिनो दङ जायफोर एनडिएफबि जेलाव दंमोन बिथांमोननि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दङ सावरायगासिनो दङ गोजौ लेभेलाव आरो साफा सानै बिथांमोना जायफोरा जाबजीबन कारादन्ड फास्टि मोनदोंमोन बिथांमोनाबो साफा साफा गलांदोंसै आरो बियो सानसे समाव गजोबगोन आरो बिनि थाखाय बिपिएफ हान्जाया हाग्रामानि दैदेननायाव बे खामानिखौ मावगासिनो दङ बिथांनियावथ' जों दाबि खालामनो हाला जों पार्टी हिसाबै जिहेतु जों एखे मन्चआवनो दङ जों ज'है जोंनि ओनसोलफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जों ज'है खामानि मावलांगोन जिखिनि सरकारि आसुनि मोनो जों बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामनानै ओनसोलखौ डेभेलप खालामगोन आं बिथांखौ बरायदों जोंनि बिपिएफ नि बिजाथि रिहन दैमारि सारा दिनै जोंनि हरसिंगा बिटिसि समस्तियाव बेरायदों आरो बिथांखौ आं बरायदों हरसिंगा समस्तिनिफ्राय जोङो देरहासार खालामनो बिथांखौ जों नाजागोन थांनाय बिटिसिआव जिबायदि जोङो रायजो राजाफोरा भट होबाय बेखौ इन्टेक्ट लाखिनानै जोङो बिनिख्रुइ बांसिन भट हरसिंगानिफ्राय एबार बिजाथिनो जों होनो हागोन देरहानाया खाथां बेयावथ' खुनु गोहोम गोग्लैनायनि खुनु बाथ्रायानो फैया